Good morning. हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बोरै बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव अखाखौ मा बुंनो आरोना लोगोफोर अखायाथ' नै हाबाय दङ दायो फ्रि फ्रि हादों दहाय फुङाव गोसायैनो हादों नै फिसाजोआबो हाय दे हाय ओंखारबाय स्कुल थांसै ना स्कुल थांसै न' मा बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर फुंनि ब्रेकफास्ट खालामनानै होखांबाय आङो स्कुल दोनहैनोसै आरोना आं बेखौ अंगनबादि स्कुलावसो नालाय लोगोफोर बिसिना ड्रेसआ रायलायनोबो होला नै सेबाय थाबाय दे बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर इधर देखो School थांसै आंगान बाय इधर बाय बोल आं स्कुल थांसै थ' बिथिं थांगोन जों आथिं नै जों ओंखारबाय बिमा फिसा स्कुल थांसै पुतलाबो लांफालायो साथा लानांदों न' बेनाव हाय बाय बाय आं स्कुल थांसै अखा बोथोर अंगनबादि स्कुल नालाय इसिनिया माने ड्रेस गैया आरोना गोसो बायदि गानलांनो हायो उन्दै आंजों थांनो बायो नुदोंना थांसै पापा थांलै पापा दोननानै फैफिनबाय स्कुलनिफ्राय ओमफ्राय नै लामाया ओरैबायदि अखाजोंनो फैफिनबायथ' दं आरोना लोगोफोर फिल्ड मोनफैबायानो आं 2 मिनिटनिल'सो लामा नालाय दोनबाय आंजों थांनो नागिरा आरोना फिसाजो आंजों थांनो नागिरा खालि बिफाल' नांगौ नै साथा बेसेबांबा गिदिर लानानै थांबाय दं जेने थेने दोनना फैबाय आं फिसाजोखौ दायो आं नै सुजि कापसे लादों आरोना लोगोफोर बेनिफ्राय एसे थाव लगायगोन बेयाव जियानो जा थाव रिफाइन थावबाबो जागोन आं रिफाइन थावखौनो होबाय आरोना एसे ओमफ्राय गाइखेर होगोन आरोना लोगोफोर गाइखेरखौ गुदुं खालामनानै लाबाय आरो आं गोदौहोनानै ओमफ्राय लगायबाय थासिगोन आरोना मोजां नानांगौ जायो दे लोगोफोर सुजि ओमफ्राय आं एसे थाव होदों बेनिफ्राय गाइखेरखौ गुदुं खालामना लादों ओमफ्राय मोजां नानांगौ जायो आं नागासिनो दङ नै नाखांबाय आरोना लोगोफोर आङो बिदि खालामनांगौ जायो ओमफ्राय बिराद मोजां नानांगौ जायो आरोना सारायखौ गुदुं खालामना लाग्रोबायमोन आङो बेनिफ्राय थाव लखबबाय बेनिफ्राय नै बेबायदि नानांगौ जायो बेलदाजों सावबाय नै लोगोफोर आङो फुलिदों दा माबायदि फुलिदों हनै सेम आटाजों बोरै बानायो पुरि बेफोरबायदिनो माने बे साबसिन गोथाव जायो आरोना टें जाबाय नै लोगोफोर ओरैबायदि मोजां माने बुंनो नाङा आरोना खनसे बानायनानै जानानै ओरैबायदि गेस्रेम
माने बिराद मोजां मोनजायो आरोना आं बानायबाय थाखायो थेवबो दिनै एसे बानायबाय नालाय लोगोफोर नोंसोरनोबो एसे शेयार खालामबाय आरोना दे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नायनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय।